हाय लोगोफोर, गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन मोनसे बरायनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय लोगोफोर। ओमफ्राय दिनैहाय नै फुङावनो देलाय मालाय गानै जोमै माने ओंखारखांबाय आरोना लोगोफोर। दिनैहाय माने बेवाइ सासे लाहानावहा बिजावजालिनि न'आवहा माने गोदान बोसोर बैसागो बोथोरनि आर'ज लागोन आरोना लोगोफोर। माने गोदान जेवरा माने गोजाम जेवराखौ माने सोलायनानै गोदान जेवरा हेबनाय हेबबाय आरोना। ओमफ्राय दा बिनिनो आर'ज लागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो जोङो बेयावनो जोंहा बिजावजालि सानैजों थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिजावजालिया खला होगासिनो दङ, दिनै बिस्थिबारबो नालाय खला होदों लोगोफोर। ओमफ्राय आंहा दुगैखांबाय देलायखांबाय, आङो थांनो ओंखारनोसै, थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो बिसानाव माने भिडिअ एसे लानो होननानै आङो एसे माने भिडिअ बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर। दिनै भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। माने इसानाव आर'जनि मानसिफोरनो माखासे संनाय खुरनाय खालामनो नागिरदों आरोना लोगोफोर। माखासे आइटेम्सफोर बानायगोन, माने आर'जनि मानसिफोरनो ओंखाम जाहोगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा बेयावनो थांनो ओंखारबाय आरोना जों संनो थाखाय बिजावजालि सानैजों। बिदिब्ला दिनै भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। थांनोसै जोंहा लोगोफोर दायो, बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। थांनोसै। फिसालायाबो गैया, बिदाया लानानै थांदों। ओमफ्राय आं गाननाय जोमनाय एसे लाना थांखानोसै दायो। होफैथोसै, गस्ला आरि सोलायनांगौ जायो नालाय। आरो पेनफोरबो लांखानोसै, पेनफोरखौबो एसे थाब थाब हासुबाय थायो नालाय गथ'फोरा, बेखायनो पेन गांनै गांथाम लांना लाखानोसै। नै जाहानिफ्राय हा साराय लाबाय नै जाहानिफ्राय नै जारौ दांदो हमबाय। थोर थोर बेसे खामखौ जानो हायासै, लकेल दाउ बेदरखौ जानो हायासैना बियो बिफाया। ओमफ्राय इथि लांनानै गोजादो लोंहैबायना। लोगोफोर दायो सफैनानै नै जोंहा बिजावजालि सानैजों लागायखाबायहाय लोगोफोर। नै आङो सयाबिन फ्राय खालामगासिनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय माखासे बाजैमोन आरो बाय बिजावजालि आरो माखासेफोर दंबावो नालाय बिसोरो, ओमफ्राय मैगं आरिफोरखौ हादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बायदिसिना मस्ला मस्लि जेरैहाय सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु बेफोरखौ देदों। ओमफ्राय आरो सोरबाबा मैगं हादों। ओमफ्राय जों दुगैनानै फैखाबायमोन नालाय, ओमफ्राय जोङो संबाय आरोना लोगोफोर। दुगैखानानै फैनायखाय संबाय जोङो। माखासेफ्रा जगार जोंनो होनानै होदों। ओमफ्राय नै बिथिंजाय मानसिफोराबो सासे सानै आफा जायो गामिनिनो दिउरि, बिथाङाबो फैग्रोबायमोन आरोना। ओमफ्राय नै बिथिंजाय बाथौसालिखौ बिजावजालिनि बेवाइमोननि बाथौसालिया बेनो, बाथौखौबो एसे मालाय जेवरा गोदान होनानै साजायनानै दोनबाय। ओमफ्राय नै बिथिंजाय बाख्रि खाथियावबो माने जिखिनि माने बावनायावहा नांगौ गय जरा फाथै जरा बेफोरखौ रेडि खालामनानै लाखाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोंहा बिथिंजाय आर'जगिरिफोरनो संगासिनो दङ आरोना। संबाय खुरबाय बायदिसिना बिदिनो रायलायबाय मिनिबाय लोगोफोर। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दे लोगोफोर। दिनैनि भिडिअनि गेजेरजों दिनै आङो नोंथांमोननो जोंनि गामिनि आर'ज लानाय जानाय लोंनाय गासैखौबो भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थानोसै। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आं दायो नै सयाबिनखौ फ्राय खालामखांबाय। ओमफ्राय आं दा बेयावहा टमेट' बेलाथि संगोन आरोना, बेलाथि टप बानायगोन। ओमफ्राय बिजावजालिया बिथिं भाजा बानायगासिनो दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बिथिंजाय आरो न'सेबाव बिजावजालि बेवाइ आरोना। ओमफ्राय बिस्रा आर'ज लाथ'लानो, ओमफ्राय बिस्रा दिउरिखौ लानानै रायसननानैल' दोननाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिस्रा माने दिउरि लाना रायसननाल' दोनसिगोन, आर'ज लाला आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दायो फुजा खालामगासिनो दङ। ओमफ्राय बेखौबो एसे भिडिअ लाफैबाय लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौथ' आं लानाय जायाखै लोगोफोर। ओमफ्राय भिडिअ बिजावजालि बाब बायलाहानि फिसाजो बे भिडिअखौ लादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिसानावबो भिडिअखौ इसे लाफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा आरो बिजावजालि नानावसो जानाय लोंनाय बायदिसिनाखौ खालामगोन आरोना। ओमफ्राय बिसासो माने आर'जखौ लागोन नालाय लोगोफोर। ओमफ्राय नैबे सासे दुन्दिया सायबाय थानायानो जाहैबाय बाजै लोगोफोर। ओमफ्राय नैबे सासेया बिजाबजालि जायो लोगोफोर। ओमफ्राय नैबे सासे फैनायाबो बिजाबजालि जायो। ओमफ्राय मा बुङो मा खालामनो ना लोगोफोर, गासैबो खामानिफोरखौ बिजाबजालि गामिनि रायजो राजा मिलायनानै खामानिफोरखौ मावनांगौ जायो। ओमफ्राय लोगोफोर, हाबा जाजेननाय समनिफ्राय आं दायो फार्स्ट टाइम ओंखारफेरदों बेबायदि ओंखाम ओंख्रि रायजोनि बायदिसिना खामानि मावनो संनो खुरनो थाखाय लोगोफोर। नङाब्ला आंना बिजाबजालियासो माने थांबाय थायो नालाय लोगोफोर। ओमफ्राय दिनैहाय आङो फार्स्ट टाइम बिदि संफेरनो फैदों आरोना लोगोफोर। नै इथिं साहा फुदुंगासिनो दोङो। गारबोबाय आङो, दरखार गैयाहाय सेन्देल दांबाय थाया आंना। साहा लोंग्रोनोसै। हा? जादोंसोदां माथो। बोरला जाया। हो? दासो गोदौदो दि। जागोनदां। नुवा। साहा फुदुंगासिनो, साहा लोंग्रोनोसै लोगोफोर। नै इथिं लाब्रा, इथिं बेलाथि। मा बुस्थु बेलाय? मा भाजा? बेलाथि टप। ओमफ्राय नै बिथिंजाय लाब्रा, मटर, सयाबिन। नै गासैबो बिजाबजालि जाजोबो नै। नै बिथिं सयाबिन फ्राय खालामना दोनदों। ओमफ्राय नै बिथिंजाय माबा दुन्दिया सायना दोनदों, बेयाव होगोन आरो। ओहो होआखै, होथ'वादां। जाबाय दै, जाबाय जाबाय जाबाय। माबा आलुखौ बाराद्राय लद्रा लद्रिबा बोरैबा मोनोहाय। जाबाय जसेस्थ' जाबाय। सुखुवाथ' सुखुनाया। लुन्द्रुं लान्द्रां गारना होयोना। जाबाय। बासिना गारो। गोथाव आखाइ सोलालायबावगोनसो दा। बेलाथियासो बिराद गोथाव। बेलाथियासो खाम गुदुं गुदुंदो। गुदुं गुदुं। बारा गिलिनाय नंलाना बियो। लोगोफोर, ओमफ्राय दायो न'आव सफैखांबाय। ओमफ्राय सफैखांनायनि उनावहा फ्रेस जाखांबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों। बे बुस्थुआनो जाहैबाय ओरैबायदि स्पेसियेल, माने आंनि थाखाय स्पेसियेल आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैहाय आङो ना ओरैबायदि खुसि लोगोफोर। आंना बेवाया माने क'क्राझाराव थांदोंमोन। ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय दख'ना लाबोदों लोगोफोर। दख'ना लाबोदों, बिजाबजालिनोबो लाबोदों, आंनोबो लाबोदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिजाबजालिनो बायनोल' लाबोदों ना मादोंमोन मिथिया, जियानो जा माने आंनो गांसे होफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय ओरैबायदि मोजां मोनदों लोगोफोर। दख'नाया माइदिनि आरोना लोगोफोर। गोमो आगर दङ, ओमफ्राय गुलाबबो दङ। ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरोना। आं माने फार्स्ट टाइम माइदिनि दख'ना गानफेरगोन लोगोफोर। ओमफ्राय बिराद मोजां मोनदों। आङो माने दख'नाखौ आं नायखाबाय थादोंमोन माइदिनि दख'ना। ओमफ्राय ओरैनो आङो अनलाइनावबो सोंहरगासिनो दङ, माने 3000 बुङो आरोना माइदि दख'नाखौ। ओमफ्राय ओरैबायदि मोजां मोनदों लोगोफोर। Thank you स' माच लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो।